मोननोसै आं बुकसिं खालामनोसै आङो बुस्थु केक बानायनो रेडि जालायबाय दा नै सोनाफोर आङो नै बेबायदिनो डिजाइन होसाबबाय आङो सिम्पोलनो फ्रियाव मैगं मोनलायबाय नै दाउदै सफैलायबाय सैद'था हेल' सोनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बेनिसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आंबो एसेबांनो मोजां दङ नैबावसो फिथिं फैखागोन फिथाया ए बैयाव फिथिंसिगोन दे थांदो दे बाय थांलांबाय हाब्रुआव थांनाङा ओरै गोजौथिं फै अखा हाबाबो खिसेर बेसेर जायगायानो दिगदार लामायाबो नै बै ससेसिमल' नालाय प्लास्टारानो नैबे जोंनिथिं गैया प्लास्टारानो ओरै गैफैया पार्बथि फुलानै जि मोजां जादोंमोन गेलेमजोब्बाय अखा हानायखाय जबा बिबाराबो नै बारहांबाय दा नै सोनाफोर गावबाव डिउटियाव बयबो थांस्रांजोबलायबाय फिसाजोआबो स्कुलाव थांबाय फिसाजोखौ दोननानै फैनानै मिस्टाराबो थांबाय दा आं हारसिंल'सैलाय दा आंहाबो आंनि डिउटिखौ मावना लानोसैलाय सनाफोर आंनाथ' खामानिया बेनोखासै सनाफोर खामानिया इसेबां मानि गैया जागौ फिसाजोआ मावनानै गालांलायबाय नै बेफोरखौ फोसाबस्रांनानै लादोलाय एसे फिसाजोनि ड्रेस सुनांगौ दिनै हाउस ड्रेस नालाय बेखौ दिनै सुनोसैलाय ओमफ्राय नै दा आंना केक मोनसे अर्डार फैदों नालाय केक बेस बानायगासिनो दङ जियाबो नै माखासे ड्राइ खालामखांखाबाय ओमफ्राय नै एसे दंबावोमोन ना बेबो जाबायानो लामायनोसै लामना लाखांजोबलायबाय नै सनाफोर जिफोराबो ओमफ्राय सान्दुं दुंगोन बायदि जादों एसेनो दुङा ओमफ्राय दिनै सिभिलियाना मा एसे सिरि मोनदों आं नै दखानफ्राबो दाबो खुलियाखै 9था जालायबाय ए खुलिफैबायगोनदां जा सिरि मोनखादों आरो अखा हानायखायनो सिरि नामा मेथाइ बानायो बैयाव दासो खुलिफैदों नङाबा जा मेथाइ मोदोमबाय थाखायो एखे गिदिर बान्दार फैखाबाय हनै टाङाया एसे देबहांलायबायसो नै दाखालि फिसासोमोन ना सनाफोर नै देरबाय जाजासिगोन गाबोन एवनानै जानांसिगोन बिलाइजों बिगुरजों गासिबो ज'नो नङाबा बांद्राय राबा जानाय नङाना गाबोन जानोसै आङो सना नोंखौ दा नै सनाफोर आंना केकनि बेसाबो मोनबाय खोबनानै दोनसै गुरै जानायनि दा नै सनाफोरनि बे जोगोनारखौ थाइसे जानोसै नैबे गिदिरखौ दोनथ'नोसै बे गिदिरा आइमोननिसोमोन नैबे न'नि जोंनाथ' गोथावखा आइमोनाबो गोथाव होनदों ओमफ्राय गोथाव नंगौ ओमफ्राय बेखौ उनाव जानोसै दा नैबेखौ जानोसै आरो ओमफ्राय न' खाथियाव एसे हरनोसै बिसोरथ' गोखैसो जायोना एसेल' हरगोन आङो सैसे हरनोसै बिस्रानो दलद था बुन्दु दानफुनसै नैबे सैसेखौ बिस्रानो हरनानै नैबेखौ आंहा बाथोन जानोसै दा नै सनाफोर आङो जोगोनार बाथोन संनोसै नै आंना साराया मानजिनानै बिराद अनथावथाव जोंलायबाय नै ओरैबायदि मैला जाबाय ना ओंख्रिखौनो गोसोम मोनलायथारबायमोन आङो जोगोनार बाथोनाबो मोनबाय ओंखामबो मोनबाय जोगोनाराबो जा मुस मुसखा जोंना ओरैबायदि गोथावखाना बांद्राय गोदैथार नङा होमबाबो मुस मुसनि थाखायनो बिराद गोथावखा आरो मोनबायबो दा नै सनाफोर आंना गासिबो खामानिया जोबस्रां
लाखांजोबलायबाय गासिबो सारियाव फालि मावनानै लाखांजोबबाय ओंखाम ओंख्रिबो संखांबाय ओमफ्राय दा आङो केन्टिनाव एसे थांनो नागिरदों सनाफोर सामानफोर जोबस्रांजोबनानै दङलाय फैनानै केन्टिनावबो थाङाखैना एसे लायस्रांनानै फैसैलाय सनाफोर थांबाय थाग्रोसैलाय सनाफोर केन्टिनाव अखा हाफिनगोन ना मागोनथाय सान्दुंआनो दुंहां अखा हाहांसो जादों लाबोखाबायमोन नामा लायाखै अखा हाफिनगोन ना मागोन हाथ'आबा हामगौ जि लामनानै फैजोबदों आङो थांग्रोसैलाय सनाफोर नै केन्टिन बेखौ माने सिथाब गैया नै दा लाबोनाय सलार सिस्टेमा दाबो सिथाबाखै नों गुमैया नेमाव सिथाबनांगौखौनो ओमफ्राय सिथाबबाय सान्दुं नांबा बिरोनो हाँ फिर इसको सांप को ही बोल रहे थे सब चल रहे खारनोसो नागिरो गिदिङोथ' कौन सा पब्लिश सिथाबाखै दाबो नों गुमैया माने मोजां फुगारनांगौनो दाखालि माने सार्भिसिं खालामनायाव पलिस खालामना लाबोदोंना पलिस थानो मोना जाहैदों नङाबा केन्टिन सफैबाय लेसनाव मा खालि खालि जाखो दिनै ना फुङाव फैनायखायसो खालि खालि मोनखो दा नै केन्टिनाव सामान लाखांनानै बे केन्टिन खाथियावनो मौसुमि जुइस बानायो नालाय फ्रेसनो बेखौ एसे लोंनो होननानै फैलायबाय आङो केन्टिनाव सामानखौबो लाखांजोब्बाय ओमफ्राय नै जुइस लोंसै मौसुमि जुइस जा गिदिर गिलासाव लाखाबाय नै नोंगुमैयाबो गोथाव टेस्टि फ्रेश नालाय गोथाव जाखायो स्टिंबो मोजां ना लागायबायबो सलार सिस्टेमनि फ्लाइटखौ एर'प्लेन भगबानखौबो एसे खाथियावबो होबाय टेस्टि खाट्टा मिठाब्रा बांद्राय मिठाल'बाबो गोथाव मोना टेस्ट मोनजाया टेस्टि मानसनाफोर पियर नालाय थांग्रोसैलाय न'आव दा सोनाफोर दै सोनांगौमोनलाय नै बाव दै दंना गैया जाखो माथो गोरान रानसो गैया दैयाबो सोनो मोनासै सोनाफोर दैयानो गैया सोनाफोर नै केन्टिनाव थांनाया सफैबाय सान्दुं गैयाबाबो ओरैबायदि दोहो दोहो दे सनाफोर एसिनिफ्राय ओंखारबाथाय बिराद गरम मोनखायो लानानै फैलायबाय सनाफोर एसे सामान दा मा सामान मोनबोखो नोंथांमोननो एसे शेयार खालामसैलाय सनाफोर मा लाबोखो नोंथांमोननो एसे शेयार खालामसैलाय सनाफोर नै बिस्कुट लाबोलायबाय सनाफोर खिन्थु बे बिस्कुटआ रावबो जाया आंनि उदैयावनो थांजोबगोन नै सामफ्रामबो आंनो साहाजों बिस्कुट नांगौ ओमफ्राय ओरै टाइम पासावबो जायो आं ओमफ्राय बे बिस्कुटखौ बिराद मोजां मोनो आङो नमकिननो लाखाबाय पेकेट मोननै ओमफ्राय नै थाव आङो थाव रिफाइनखौ जायाना थाव गुबैसो जायो थाव रिफाइनखौथ' जोंहा माबायाव रेसनाव मोनखायो 10 लिटार खिन्थु आं जाया नै बेखौ जायो आं थाव गुबैखौसो फैनानै ओइबाराव गोदानसो फैदों आं माबा फरसुननिसो फैदों थाव गुबैया ओमफ्राय ओरैनोथ' आङो आसनि हिमफोरखौ लाबोबाय थायोमोन दा एबार गोदान लानाखै आरो लानांगोन बेनिखौनो ओमफ्राय मा लाबोदों गरम मोनबाय सोनाफोर खानायखौ एसे खानाया बारा खेबखोबाय थाबाथाय माने खेंख्रि जायोना ओंखायनो आं बारा खेबखोनो लाया दे मा मोनबोखो नै
हिन्जावफोरनिलाय थोरसि मानजिग्रा मिक्सार थिक्सार ओमफ्राय नै नोंगुमैनि बेनियान गांनै लाबोखालायबाय रास लाबोबाय थोरसि मानजिग्रा साराया मैला जाबाय थायोना माने बे स्टिला गैयामोन लानानै फैबाय आं सोनाफोर गोगोम मानजिफैथारसै एबार मावफुग्रा मिक्सार टाइम पास जानांगौना सानोनो बरबेन बिस्कुट साफुनाबो नै जों फुग्राखौनो मोनासै एबार वाइल्ड स्टननिसो लानानै फैनांबाय आं बिदिनो एखनबा बे फैयो एखनबा बे फैयो एखनबा बे फैयो नालाय एखे मोनबाय थाया कन्ट्रल लानानै फैदों नै माबा जानो गोसो जाबा नांगौना बेखौबो ओमफ्राय फ्रुट कास्टार्ड लानानै फैदों फ्रुटजों माबाजों मिक्स खालामनानै जाग्रा ओमफ्राय नै चक्लेट लाबोबाय पेकेट मोननै कक'नाट चक्लेट फिसाजोना बार्थडे फैगासिनो दं नालाय लानानै फैखाबाय बिदिनो थोरसि सुग्रा दिंबार ओमफ्राय टिसु लाबोबाय ओमफ्राय नै ग्रिन टि लाबोदों बिराद दिन जालायबायमोन ग्रिन टि लोंनाया एबार ग्रिन टि लोंग्रा जाथारसैलाय बेखिनियानो सनाफोर बांद्राय जेबो लाबोआसै दा नै सनाफोर आंहा मोनसे पार्सेल फैदोंमोन माने बे पार्सेला ना बै जों सुक्ति थांनायनि सिगां माने दावराव जानायनि सिगाङावनो सफैदोंमोन 4 तारिखआव सफैदोंमोन आरोखि ओमफ्राय आङो बेखौ आनबक्सिं खालामनो होननानै दोनदोंमोन दाना दोननायानो दोननाय दावराव जानानै हरै थांलायलायबाय बेखौ आनबक्सिंबो खालामोनासै ओमफ्राय दा फैनानै आङो दिनैथ' आंना केक अर्डार दं नालाय केक बानायनो नागिरबाय बे बुस्थुआ बाहा थांखो आंखौ बिहरदोंमोन बायदि मोनबाय दाना फ्लिपकार्टआव चेक खालामलायगुलायबाय आङो नंगौना नङामोन सिमां ना मोगथां साननानै ओमफ्राय दा नंगौ आरोखि नंगौखायसो नागिरै दा बुस्थु मोनबाय पेकैनो दङ ओमफ्राय दा नोंथांमोननो एसे आनबक्सिं खालामनोसै आङो बुस्थु खम जाला नंगौना नङामोन लादोंना लायाखैमोन सानगुलायबाय आङो सिमांसो नुखो ना माखो मोनलायबाय फाग्लिसो जागोनहाय नायनोसै सनाफोरनि मा जिनिस जेबो नङा सनाफोर आंनि केक बानायग्रा सामानसो नै बेलाय मिक्सार जाला सोलायनांगौबाबो सोलायफिननो गाज्रिबाबो सोलायफिननो मोनला आरोखि ओरैबायदि अबस्था आइसिं क्रिम मिक्स खालामग्रासो नै बेलाय बेनो सनाफोर माने आंना बै सिगांनिया गाज्रि जाबायमोन नालाय आङो बेखौ बिहरदों आरो बिहरनानै ओरैनो दोननानै थांबाय नागिरै खर' गरम जाजोब्बाय आरोखि आङो ओमफ्राय दाना नंगौना नङामोन आङो बिहरनो होननानै बिहराखैसोमोन नामा साननानै फ्लिपकार्टआव चेक खालामबासो नुबाय नोंगौ बिहरदों 4 मेयावनो सफैदों बुस्थुआ बिदिसो नागिरबाय दाब्बा फिसाजोआसो लानानै गेलेदोंमोनसै आरो बे दाब्बाखौ खम केक बानायसै सनाफोर आं दा नै सनाफोर आङो केक बानायनोसै केकनि बेसआबो गुसु जाबाय आरामनो नै जा मोजां मोनखाबाय नै सनाफोर आङो केकखौबो बानायखांबाय सिम्पोल डिजाइन होनानै लाबाय हेपि बार्थडे पापा माने बिफानिसो जाहैदों बार्थडेआ हेपि बार्थडे पापा लिरबाय बिदिनो लिरनो थिनखादों ओमफ्राय आंना आखाइया बिराद मावबाय आरो बिराद गोबावजों दिनैसो बानायनाय जाबजों बिराद मावनानै हेन्डराइटिंआ बारा मोजां जायासै सिम्पोल बानायबाय माबायदि नुखो सनाफोर मोजां नुदोंना नुवाखै आंनि केक डिजाइनखौ नै बेबायदिनो डिजाइन होसाबबाय आङो सिम्पोलनो दा नै सनाफोर जोंहा दिनै सप्तानि फ्रियाव मैगं मोनलायबाय नै दाउदै सफैलायबाय सैद'था सप्तासेनि ओमफ्राय फिथाइयाव मा होदों नै थालिर हरदों थाइजौ दङ फिथाइयाव थालिरजों थाइजौ दं खोमा ओमफ्राय नै ब्रेड मोनसे ओमफ्राय भिन्दि दङ फिथाइ दोनग्राया
दङ ओरैबायदि राजा राजा भिन्दिखानो बिसिबांबा गोलाव गोलाव भिन्दियानो गं ओरैबायदि राजा राजा भिन्दि मोनदों दहाय भिन्दिखौ बायनोसो होनदोंमोन आङो भिन्दियासो फैबाय फान्थाव दङ नै फान्थावबो भिन्दि ओमफ्राय आलु दङ नै आलुआ दरसेखाय दिनै आलु दरबा पियाज 6टा बेल'थार आलुजों पियाजजोंआ 7टा पियाजआ 7टा बेनो मैगङाव फान्थावजों भिन्दि आलु ओमफ्राय फिथाइयाव थाइजौजों थालिरजों ओमफ्राय दावदै सिंदरसा जाबाय ब्रेड बेखिनिनो सनाफोर बायथ'नांलालाय साननै सानथामसोआ बेखौनो जाथ'नोसैलाय दावदै जायैया जि गोबावखासैमोन दा रुनानै जानांसिगोन गथा गथानो